राजखान्थिनि अनगायै लाइमोनफोरनि थाखाय बोसोनगिरि महरै बिक्रम दैमारी। थार लामाजों आगान सुरलांनो बोसोन होदों लाइमोन फरायसाफोरखौ। इसोरनाव जोंनि मोननांगौ जिउनि बोरखौ बिनानै लानाया बयनिबो बिबान, नाथाय गावनि न' मन्दिर गिर्जाखौ बुख्रुबनानै जोफायनानै नङा, मोदैजों आरो सैथोजोंसो इसोरनाव बिनांगौ। बे बेसेन गोसा बिबुंथिखौ बुंदों बिक्रम दैमारीया। इसोरनियाव जोङो गुरैयै आन्थु खरायनानै गावनि मोननांगौखौ बिनानै लानाया नङा, रागाजों नङा, जोङो गुरै गोसोजों इसोरनियाव जोङो बिनांगोन। गावनि न', गावनि मन्दिर, गावनि थाग्रा जायगाखौ जोङो गाज्रि खालामनानै, बुफाय बुसि गाज्रि खालामनानै जों इसोरनियाव जोंनि बिनांगौखौ जुदि बियोब्ला बियो साबजाथाव जानाय नङा। इसोरनि बाथ्राया बुंदों, जोहोलाव लाइमोन समाव नों मोजां आरो गाज्रिखौ जेखौबो मावनो हायो, नाथाय बेनि हिसाब सानसे होनांगोन, बुंदों बिक्रम दैमारीया। दिनै बाइबेला बुंदों, जोहोलावफोर नोंसोर जोहोलाव जानायखाय नोंसोर जेसेबां थांनानै थागोन एसेबां रंजा बाजायै था। जेखौनो गोसो जायो बेखौनो माव, नाथाय नों जेखि मावा इसोरनो सानसे हिसाब होनांगोन। बेफोर बेसेन गोसा बिबुंथिखौ बिजनी कलेजनि प्रि क्रिसमास सेलिब्रेशन हाबाफारियाव बाहागो लानानै फरायसा लाइमोनफोरनि गेजेराव फोरमायदों TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारीया। मख'नाय जायोदि दिनै बिजनी कलेजाव प्रि क्रिसमास फालिनाय जादों। बे प्रि क्रिसमास फालिनाय हाबाफारियाव आलासि महरै हांख्रायनाय बायदियै TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारीया फरायसाफोरनि गेजेराव बेसेन गोसा बोसोन बिबुंथि लाखियो। प्रि क्रिसमास सेलिब्रेशनखौ बे हाबाफारिखौ सामलायलांनाय जोंनि बिबानाव थानाय आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोन, बे बिजनी कलेजनि दैदेनगिरि डक्टर सार लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव इसोरनि मोजां बाथ्राखौ बुंनो थाखाय, ग्रिटिंस होनो थाखाय बिबान मोननाय सार बिथां मानगोनां बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो आङो साबायखर बावहरदों। नोंथांमोननि हांख्रायनाय आरो अननायाव आंबो नोंथांमोननि गेजेराव बे हाबाफारियाव दसे सम नुजाथिनो मोनबाय। सोरबाया निश्चय आंखौबो गोसोखांबाय। बेजों लोगोसे नोंथांमोननि गेजेराव आंजों फैफानाय गुबुन फोथायारिब्लाबो आंनि लोगोफोर, फंबायफोर, आं बिथांमोनखौ साबायखर बावो। दा बे क्रिसमास ग्रिटिंसआव आं नोंथांमोननि बे हाबाफारियाव नुजाफैनानै आंनि थाबोनाय बै गारबोनाय समखौ आं गोसोखांदों। बेबायदिनो रेजें असिब खालामनाय, मोसानाय, आखाइ खबै खबै मण्डलिफोरखौ रंजाहोनाय, बे दिनफोरखौ गोसोखांदों। आंबो नर्दार्न आसाम दिनारिनि खयेरनिनो नेहाथारिमोन। गोबाव बोसोर थाबोबाय, बिफोर 15 years बेसेबां गोजान लामा मोनफैबाय। जोङो रंजादोंमोन, मोसादोंमोन, साइकेलजोंब्लाबो गावनि डिस्ट्रिक्ट बारबोनानै मोननै मोनथाम डिस्ट्रिक्ट बारलांनानैब्लाबो जोङो खयेर टीम जानानै इयुथ कनफारेन्स, जिखिजाया मिशन कनफारेन्सफोराव थानानै जोंनि इसोरखौ बाख्नायबोदोंमोन। आंबो बिनिनो सासेमोन। नाथाय एसेबां गोजान लामा मोनफैबायदि दिनै जों जेराव दं, बिसेसकै आं, नोंथांमोना ससियेल मिडियायाव निश्चय नुगोन, आं जेराव दं बे जायगाया आलादा आरो नैबे आं गसंनाय इसोरनि पबित्र बिदिनि जायगाया आलादा। आकाश पाताल पार्थक्य।
बिनि रंजानाय निश्चय बे मेथाइखौ बिक्रम दैमारि इउटिउब चेनेलाव थांबा मिथिगोन, नुनो मोनगोन आरो सोरबाया हयथ' खोनाखाबाय। आं गावनि जिउनि जारिमिनखौनो लानानै मेथाइ लिरदोंमोन। बेखौ आङो लाइन मोननै खनना होनो नागिरदों। समाबो थांगासिनो नोंसा, बेखौ आं खननो नागिरदों। बे मेथाइआ ओरैबायदि आं लिरदोंमोन जे उन्दै समाव जों माबायदिमोन आरो मा मोनफैखो आरो जोबनाया सोरनियाव, बेखौ लानानै आङो खनदोंमोन दे। ओरैबायदि आं गेजेरनिफ्राय खननो नागिरदों। बै जिउनि गारबोनाय उन्दै समखौ गोसोखाङोब्ला गोसोआव फैयो मिनिनाय रंजानाय। मादि मैयामोन बै जिउ बुब्लिया, नोंनो जिउनि जुरि जेननाय फोरबो, नोंनो जिउनि जोबथा। बेखौ आं लिरदोंमोनलै सार मेथाइखौ आंनो खननो। दा बे बिजनि कलेजनिफ्रायनो जोंहा दैदेनगिरि ओंखारबोनांगोन। बे बिजनि कलेजनिफ्रायनो ओनसोलखौ, हारिखौ, जोंनि बे बिटिसिखौ दैदेनग्रा लिडारशिप ओंखारबोनांगोन। इसोरनि आशीर्बाद लानानै, इसोरनि अननाय लानानै, बिनि बोर लानानै जोङो जोंनि थांखियाव आवगायनांगोन। इसोरनियाव जोङो गुरैयै हान्थु खरायनानै गावनि मोननांगौखौ बिनानै लानाया जोंनि बिबान। जोङो खुद्रिनांगोन इसोरनियाव जोंनि मोननांगौनि थाखाय। जोङो बिनांगोन गावनि बोरखौ मोननानै जोङो बे गावनि मण्डलिनि थाखाय, गावनि हारिनि थाखाय, गावनि बे हादोरनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय बे बिजनि कलेजनिफ्राय ओंखारबोनांगोन। जोङो इसोरनि बोरनि साहारा जोङो जेबो खामानि मावनो हाया। लिडारशिप, मोजां लिडार ओंखारबोनांगोन। मोजां लिडारखौ जोङो चइस खालामनांगोन। आरो बे बिजनि कलेजनिफ्रायनो मोजां लिडार, इसोर सिबियारि, इसोरखौ गिग्रा, सैथोजों जोंनि समाजखौ, जोंनि धोरोमखौ, जोंनि हारिखौ, जोंनि देशखौ दैदेनग्रा बे बिजनि कलेजनिफ्रायनो ओंखारबोनांगोन। नाथाय जोंनि बिनाया, इसोरनियाव बिनाया जोंनि रागाजों नङा, नङा होमबा? रागाजों नङा। जोंनि गुरै गोसोजों इसोरनियाव जोङो बिनांगोन। जोंनि बिनांगौखौ जुदि गावनि न', गावनि मन्दिर, गावनि थाग्रा जायगाखौ जोङो गाज्रि खालामनानै, बुफाय बुसि गाज्रि खालामनानै जों इसोरनियाव जोंनि बिनांगौखौ जुदि बियोब्ला बियो साबजाथाव जानाय नङा। बेनिखायनो आं खावलायदों जोंहा इसोरनि आशीर्बाद बे कलेजाव थागोन आरो भबिष्यत बे कलेजनिफ्राय मोजां स्टुडेन्ट, मोजां दैदेनगिरि ओंखारबोनांगोन। जोंहा बिटिसिखौ सालायनो बे जोंनि जा जों मोनबाय बेखौ सालायनो थाखाय जोंहा बे बिजनि कलेजनिफ्राय स्टुडेन्टफोरा ओंखारबोनांगोन। दासिम बिटिसि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौ सालायनो थाखाय जोंहा सासेबो प्रिन्सिपाल सेक्रेटारि गैया। नोंसोर गोसोआव लाखि, बिटिसिआ जोंनि, नाथाय बे बिटिसिखौ एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौ सालायनो थाखाय, खोलोम लिरनो थाखाय, गिदिर गिदिर साइन खालामनो थाखाय बर'निफ्राय सासेबो प्रिन्सिपाल सेक्रेटारि दिनैसिम गैया। अब्ला जोङो इसोरनि आशीर्बाद लानानै जुदि जोङो आवगायलाङाब्ला नै 25 इयार्स जाबाय जानोसै, दासिमबो जुदि जेननायनिफ्राय बिटिसि सेक्रेटारियेट अफिसखौ
सामलायनो हानाय सासेबो बर' प्रिन्सिपाल सेक्रेटारि गैया। बेनिखायनो खावलायदों इसोरनि आशीर्बाद लानानै जोङो आवगायलांनांगोन। हिन्दु जा, बाथौ जा, अंकरि जा, ब्रह्म जा, बयबो इसोरनि आशीर्बाद लानानै आवगायलांनायखौ जों लुबैयो। गुड लिडार जोङो डिसिसन खालामनांगोन। दे मोजां लिडारखौ जों डिसिसन खालामनांगोन। जोंनि गाखोनाय गारिनि लिडारनि हेन्डेल हमग्राया जा ड्राइभार बिसोरो मोजां जागासिम लांनो हानाय ड्राइभार जानांगोन। लांनानै जुदि बबेबा जायगायाव नोंसोरखौ बेलथायोब्ला नोंसोरो थैनोबो हागौ, दुखु मोननोबो हागौ। दिनै बाइबेला बुंदों जोहोलावफोर नोंसोरो जोहोलाव जानायखाय नोंसोर जेसेदिन थांनानै थागोन एसेदिन रंजा बाजायै था। जेखौनो गोसो जायो बेखौनो माव, नाथाय नों जेखि मावा इसोरनो सानसे हिसाब होनांगोन। बेनिखायनो खावलायनो आं गोबां बुंनो सानाखै, गोरोन्थि जानानै निमाहा खालामदो। आं बे कलेजनिफ्राय मोजां डिसिसन लाग्रा लिडार ओंखारबोनांगोन। बे कलेजनिफ्राय बिटिसि आरो जोंनि बे हारिखौ दैदेनग्रा मोजां लिडार ओंखारबोनांगोन। आं बावदोंसो नै मैया जोंहा क'क्राझाराव मोनसे गिदिर घटना जानानै थांबाय। लिडारखौ सायख', इसोरनि गोसोजों, थान्दा माइन्डजों, गोरबोजों, अननायजों, सैथोजों इसोरनि लिडारशिपखौ सायख'। इउ हेभ टु चइस। दे लिडारखौ सायख'। लिडारा गासैबो जानो हायो, नाथाय न्याय आरो सैथो लामाजों थांनानै नों जेखौ मोनगोन बे लिडारखौसो नोंसोरो सायख'। आरो बे लिडारखौ सायख'नोबा इसोरनि बोर नांगोन। मोजां हयथ' गाज्रि सायख'नो नोंनो इसोरनि बोर नांगोन। बेसेखौनो आं बुंनानै दोनथ'बाय। आरो जोंहा बे प्रग्रामनि थाखाय आं दाखालि एसे माबा मोनसे हरदोंमोन। नोंथांमोना गोबां जानाय लोंनायबो निश्चय बानायदों। थाखा फैसानि गोनां जायो। आं नोंसोरनो जेबो होलांनो हायाब्लाबो गोबां एसे आं नोंसोरनो अनसुंथाइ होलांबावनोसै। सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ ओरै फैदो। आङो 25,000 मोनसे प्रग्राम सालायनायनि थाखाय होदों ना सार। ओरैनो थानो नाङा, होनांगौ जाफिननाङा। एसेबां मोजां प्रग्राम जानायनि उनाव बाखि थायोबा बोरै जागोन नङा होमबा? बेनिखायनो बे जायफोर खरसा थांबाय बेखौ होनानै लादो। आरो होबावनांगौफोर दङब्ला एसे एनै जोंहा दुफान बयबो दङ, खबर होबानो जाबाय। थेंक इउ।